मोसालाय खनसे नै लोगोफोर जों दा धिराजदों आंदो जेखाइ खबाइ लांनो फैदों आरो मोनसे खामानिनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो बुजिलांगोन आरो मानो लांनो फैदों ओमफ्राय मा खामानियाव बाहायगोन ओरैबायदि मोजां मोजां दङ आरोना जेखाइ खबाइया माने गोसोआनो बोरैबा खुसि जायो आरो जेखाइ खबाइखौ नुबानो नै जोंनि एक्टरा बासिगासिनो दं आरोना जेखाइ खबाइखौ माखौ लाङो मोजां मोजांखौ बासिदों आरो मोजां मोजांखा थेलेब थेलेबनो नाम लिरखादो नामा नङा नाम लिरनाया गथ'फोरा गावबा गाव लिरना लानाय ए आगोलो आयौ मायाबा लिरना लादो हनै पि मायाबा नुबाय आं गोदोर गोदोर साननाय आरो इमान फिसा फिसासो खबाइ बासिलायदो आरो तेलेपा तेलेपायै नै दा बासिखांबाय आरोना खबाइखौबो जेखाइखौबो हेलौ लोगोफोर गुड मर्निं नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय ओमफ्राय आङो दासो सिखारदों नै मेगनानो बुलावलाव माने फुङाव सिखारबाथाय आंनिया मोखाङानो बुजोबना थायो मेगनाबो बुजोबना थायो आरोना ओमफ्राय दा जोङो आंथ' फुङाव सिखारामोन ओमफ्राय दिनै सिखारनांगौ जाबाय आरो दाबसे जायगायाव थांनो नागिरदों जोङो खोन्थाथ'वा नोंसोरखौ मोनहैबा खोन्थागोन आरोना जोङो साथाम थांगोन धिराज आं ओमफ्राय सिमा प्रग्रामनि थाखायनो थांगोन आरोना ओमफ्रायो दा जोङो 7टानि ट्रेनजों थांगोन आरोना 7:30 खोमा जोंनि रुटायाव सफैयो आरो 7:37 ना 30 ओमफ्राय दा जोङो होमबाबाबो थाबनो थांखानांगोन ना स्टेसना गोजान मानि जायो आरो माबा जोंनि रुटायाव टाउनाव खाथियाव नङा आरोना स्टेसना एसे गोजान जायो रुटा टाउननि ओमफ्राय दा जों एडभान्स थांना थाहैखानोसै ओमफ्राय दा लोगो फैगोना सिमाया फैगोन जोंहानावहा टम गारि लानानै ओमफ्राय दा जों साथामबो जमा थांगोन आरो मोनसे गारियावनो ओमफ्राय दा आं रेडि जानोसै ओमफ्राय नोंथांमोना बिदिब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरो जाय नोंथांमोना जाय आंनि लोगो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो आरो हायोब्लाथ' शेयारबो खालाम आरो भिडिअखौ नायखांनानै कमेन्ट खालामनो दाबावदे लोगोफोर कमेन्ट खालामबा मोजां मोनो आरोना ओमफ्राय दे बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो बा मालाय चप्पल गलाब इत्रिसा मालाय नाहर खनसे नायहर नै ना गुरैनोसै जों गुवाहाटियावहा ना मा होनो होनदो लाजिदोनो आब'आ नै दा लोगोफोरजों स्टेसनसिम ट्रेनखौ होसोलांनोसै इनिफ्राय दा ससे धिराजखौ लायनो थांनोसै आरो नै फुंजा ओरैबायदि मोजां नांदोंना लोगोफोर गारि गाखोनो अखा फिसा फिसाबो हादो लोगोसे बोथोरा थान्दा थाजिम आरो फुङावथ' ओरैबायदि मोजां सान्थि बोरैबा मोनसे फिलिंस जायो आरोना फुङावहा गोथां बिलाइजों ओमफ्राय सिरिरि रावबोथ' बारा थाबाया नालाय फुङाव ओरैबायदि थाजिम मोनो आरोना फुङाव थाबायनो फुंनि होनदो मा लोंदो गोजा माबा धिराजनो नायहैनो नागिरदो गोदान गुवाहाटियाव माबायदि मोनोथाय दायो गोबावनिफ्राय मास मोनथामखौ सोङालासिनो थाबाय मास मोनब्रै नायालासिनो दोननाय नायहैलायनोसै नै जोंनि खाथियावनो नर्थ इस्ट पाब्लिक स्कुल दं बिराद गिदिर नै बिराद मोजांखा जोंनि खाथियावनो जायो आरोना जोंनि गामि खाथियावनो हाटखला होननायाव दङ आरो बे स्कुला
रौता स्टेशन सफैबाय लोगोफोर नै बोराय बुरै खारना मायदि बिसा बोराय बुरै थफ्ला थफ्लि लाना दा सिजेन सफैनायखाय हनै थफ्ला थफ्लि लाना खारलायना मायनो फिथा जानो नागिरदों फिथा लोगोफोर जों दा नै फिथा जाना थांनोसै आरो जों न'आवहा जेबो जाबोआखै नालाय बेरे फुंजा फैदों ओमफ्राय आंथ' दैबो लोंना फैयाखै आरो ओमफ्राय नै आनैमोन जोंनि बर' आनैमोन दखान होयो आरोना घुगुनि दखान ओरैबायदि गोथाव जादों आरोना फिथा घुगुनियाबो फिथा जालांसै फिथा बबे फायगासिनो केजिनि मोनबायानो बेलेग जानाय नङा साथामनो टाइम मथे 40 जानो दिके जुलि हाबबायानो बुलाव फुङाव सिखारना फुंनि गुदुं गुदुं जानोसै जा घुगुनि फिथा जालांसै ट्रेनावहा ओंखाम उखैनि आनै दायगोद थावरा संना दोनदे मैगना आंनियाथ' दाबो बुलावलाव गोथाव मोनखादो फिथाखौ नायलाय गुदुं फिथा घुगुनि फुं अखा हानायदो गोथाव जादों जाखांबाय लोगोफोर ओमफ्राय दायो ट्रेन नेनो थांलायनोसै स्टेशनाव हा मारिबायनो सफैसिगोन टिकेट दाननो र' नै बरिया ट्रेनाव गाखोलायनानै ना गुरहैनो ओंखारदो नै दा जोङो ट्रेन गाखोलायनानै ना गुरनो थांनोसै माबे बिलोआव गुरगोन नोंथांमोनहा नायलांबाय था अब्लानो मोनथिलांगोन आरोना बिलोआ अबे जायगायाव दङ टिकेट दानबाय सासेया जेखाइखौनो बोरैबा गोसोखायो आङो नाम लिरै लाजोबदों नाम दंबावोसो खबायाव नाम दोङो नैबेबो ट्रेन नेगासिनो हनै पसन्द जाजोब्बाय आं बुथुमना लांनो लुबैबाय गुवाहाटियाव फानहैसै बिदि मैगं नै जोंनि रौता स्टेशना बेनो नायना लादो नोंथांमोना माबायदि ट्रेन सफैयाखै दाबो गाखोनो ट्रेन सफैबाय लोगोफोर नै गाखोनोसै जोंबो खोमसिसै नुदों अखा खोबनायदो गाखोनोसै रेडि जाबाय जेखाइ लानानै हा बुरै गाखोबाय बिस्रा गुवाहाटियावहा जेखाइ लानानै नै सासेया मानसि अनासै आङो नै लोगोफोर जेखाइया ओमफ्राय ना गुवाहाटि सिटियाव मानसिफोरा ओरैबायदि नायखादो आरोना जेखाइखौ बेरग' जालायलायदो जि गाजाखा
गारिनिफ्राय ओंखारलायबाय आरो नै थांलायनोसै मोनहैबाय सासेया जेखाइ लानानै नै ओइ सिमा मुङा ना गुरनो फैदो बे गुवाहाटीयाव दै गुवाहाटीयाव लायनो माबा मा होनो रावबो ना गुरग्रा गैया लायनो ओंखायनो आंनो देखायनोसै आरो माने गुवाहाटीयावहा ना गुरला नैथिं खर' गिदिंबाय आंखौ खर' गिदिंनाय मोनदों नै लोगोफोर दै लोमसावजोबनाय जों दा ओमफ्राय ओइ खाथियावनो आरोना ससेयावनो ओमफ्राय रिक्सा लाना थांसै जोङो माने दैया मानगोन ना आथिङा खाथिबाबो साथाम गाखोबाय आं मादिखौ सानदों नै दिदासा ओइ नुवाखै मानसिखौ मानि गाखोनांगौ आलाजों दै लोमसोयो एकबारावनो जोङो साथाम गाखोखाबाय आरो रिक्सायावहा ड्राइभारा खनसेयावनो थिखांखाबाय ससेल'आवनो 40 थाखा आरोना जागा जाखा ओमफ्राय उपाय गैया दैया मानगोन नालाय बेनिखायनो जों गानो बानानै दैया लेथ्राथारना बेथ' बेनिखायनो जोङो गायासै आरो रिक्साखौनो लाबोबाय ससेबाबो 40 थाखा होननानै जि खस्थ' रिक्सा गाखोना फैनांबाय ससेयावनो 40 थाखा लाजाबाय जोङो दिनैसो रिक्सा गाखोनो मोनबायलाय दिनैसो बेसेबां गोबावनि उनाव रिक्सा सफैबाय नै एबार नोंसोरनोथ' लोगोफोरनो खिथायाखैमोन आं मबेयाव फैदो नै दा गारिखौ नुबानो सिनायखासिगोन दा अबेयाव फैदो नै हा ए मा होनगोन गुसु जादों नङा सिङाव बे थफ्लाजों दिनै गुसु थानायखायसो जों सफैबाय आनैखौ लानांगौ एबार सफैजोब्बाय गासिबो आनैखौ दिनैसो नुबाय जि साइज जाना दंखायो नै आनैया मालाय मिजिगुर बानायबावबायसो जि बुरियानो लोगोफोर जोङो दहायनो सफैदो आरोना ओमफ्राय बिराद गोबाव उन्दुबाय खैथा माने फैनानै ओंखाम जाबाय उन्दुखाबाय आरो ओंखाम उखैनानै जोङो ओमफ्राय नोंथांमोननोथ' आङो अबेयाव फैदो खिथायाखैमोन नोंसोरथ' न'खौ नायनानै सिनायखाबाय जानांगौ जों आब' गेमस्रि दंफैयो आरोना माने प्रग्राम दङ नालाय चिराङावहा ओमफ्राय बिनि थाखायनो जों प्रेक्टिस लानो ओमफ्राय 8 तारिखआव प्रग्रामा ओमफ्राय दा जों 5 तारिखआव फैदो आरोना माने प्रेक्टिस लानांगोन नालाय साननै इनके सिगां फैखाबाय आरो ओमफ्राय दा ओरैनो दंबाय थायो जोङो मेथाइ जानो थांलायनोसै लोगोफोर जोंहा बेलासिनि उन्दुना सिखारनानै जों गाहायाव मेथाइ जानो लुगैदों बेलासिनि मना लाबोनो होनदों नोङो मना लेथ्राबाबो बिखा खालामदो गाहायाव थांनायखौ स्ट्रिं मोनदो ओरैबा
मोखाङानो बिगासे बिगासे जाजोब्बाय बोरै Mandi जायो बेफोरबो जासिगोनलाय चलो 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 नों लांफिनजाबा सिगाङावनो आं हारसिं गिसोगोन गाहायाव थान्दा मोनदों न' अखा हागायाखै जासुला जासुलिफोरा डिप्ल'मा जानो क्या खा रही है क्या खा रही है बिंगो तेरे मेरे नै लुगै नुवा गाबायदि नै आनैया जोंनो ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना मा संदो नोंथांमोननो देखायनोसै आङो आनैया नै गुफुर गावदांदां जाना दंथारो मालाय मैसुगुरबो बानायबाय साफा जाथारदो आरोना गुफुरनो ओमफ्राय नै मा एवदो संदो नोंसोरनो देखायनोसै आङो नै बिथिंगालै फुलकपि मोनखांबाय आरो फ्राय फुलकपि आलु ओमफ्राय बिन संदोंमोन आरो मोनबाय बियो नै आरो बिथिं बयलार आलु बेलाति संगासिनो आरो जा गोथाव मोदोमखादों आरो बिराद गोथाव संनो रोंखायो आनैया जों जाखाबाय थायोना ओमफ्राय बिराद मोजां संखायो नै गावहाबो भिडिअ देखायहरदो सोलोंनांगोन एरना दुन्दिया होसिगोन बयलार बेदराव लोगोफोरा भिडिअखौ बे ससेयावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बिदिब्ला थेंक इउ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय